नों मानो कम्पानियाव खारखोलै हा मस्त' UPPL आव फैसा मोना होननानै UPPL नि सेंग्राफोरखौ लिडार जानानै BPF नि फैसा मोनग्रा राजखान्थि दोलोआव थांदोंमोन नोङो मानो दिनै देरहाखांनानै सरकार जाखांनायनि उनावबो मा हिसाबै नोङो कम्पानियाव पार्टिखौ ज्राब गारनानै खारलांखो हा आरो नै खासेया बेंगलर मोनहैना दोङो फैसा मोनग्रा राजखान्थि दोलोआव नोङो लानानै थांदोंमोन सेंग्राफोरखौ जमा खालामनानै इदि गारना थांबा बोरै जानोलै नोंसोरनियाथ' बाद जमा जानानै राजनितिनि न'खर हाबनानै फोसावनाया हा रायजोफोरखौ एबार उमुक सरकारखौ लाबोथारनांगौ होननानै रायजोफोरखौ नोंसोरो लिङै भट होदोंमोन गामियाव इउथफोरा बा सेंग्रा लाइमोनफोरा जुदि ज' जायोबा बोराय बुरैफोरा बेवहायनो थांनांगौ जायो दा नोंसोरथ' राजनितियाव गिदिंनाय टाइमाव फैसा लाबोनानै न'खर हाबनांगौ जादोंमोन फैसाखौथ' नोंसोरनो ओरैनो हरा दा नोंसोरो न'खर हाबनानै दि बाथ्रा होलांबाय उमुकखौ सरकाराव फायहो होमबानो जोंफोरो गामियाव ओरै थोरै लाबोना होफैगोन दा नोंसोर ज्राब गारनानै खारबा बोरै जानो हा रायजोफोर हम इसोरखौ एसेबाव हम हो जमा गिदिंनानै न'खर हाबनानै नोंसोरनो बाथ्रा होदोंमोन दिनै गावसोर मानो ज्राब गारनानै कम्पानियाव खारखो कम्पानियाव थांनानै खामानि मावनानै इनकाम खालामनायखौ जोंफोरो अरजाया मावनांगौ दांनांगौ राजनितिजों जेबो जाखाया खिन्थु बे नङाना नों सासे लिडार जानानै गामिनि सेंग्राफोरखौ बुथुमनानै लाना हांनानै बाथ्रा होनानै बेफोरबायदि ज्राब गारनानै खारबाथ' जानाय नङा हो ओंखायनो साननांगौ राजनितियाव गिदिंनायाव जोंथ' मानिनो हानाय नङा बेखौ हो UPPL आ 5 बोसोर चान्स मोननायाव नोंसोर गामियाव लामा होदोंमोन हो मिटिं जाग्रा न' दरबार हल बानायना होदोंमोन फिसाबाबो बेनिफ्राय बाथौ मन्दिर बानायना होदोंमोन ओरै थांनाय ब्लक लामा खालामजोबनानै होदोंमोन ब्लक इटा जाबनानै होजोबदोंमोन नोंसोरबो बेफोरबायदि खालामनो हानांगोन ना हो ना नोंसोर रोङा नामा मा स्किम लाबोनांगौ गामियाव स्किमनि बाथ्राखौनो जेबो जुदि मिथियाबा मानो राजनितियाव गिदिंदोंमोन ओरै फैसानि थाखायल' नोंसोर फैसा मोनगोन बेनिफ्राय रायजोआ बिपदआव गोलैनांगौ नोंसोरजों रायजोफोरा बेफोरबायदि जाहैगोन होननानै मिथिनायबा खारफायामोन ना जोंफोरो दा गौरब UPPL सरकार थानाय समायाव जोंफोरो मोनफ्रोमबो गामियाव बांसिन गामियावनो जोंफोरो 3 खुरै बुस्थु लाबोनानै होफैदों लामाया कम्पालसरि बेनिफ्राय मिटिं जाग्रा न' कम्पालसरि बेनिफ्राय बाथौ मन्दिर 3 खुरै होबोदों जों आं होनो हायाखैबाबो जोंनिया UPPL राजखान्थि दोलोआ होबोदों 5 बोसोरनि टाइमावनो नोंसोरबो बेफोरबायदि होफैलाय राजनितिखौ नोंसोर मा सानना लादों हो रायजोफोरखौ भटखौ होबाय न'खर हाबनानै बेनिफ्राय ज्राब गारनानै कम्पानियाव खामानि मावनो थांबा जागोन नामा जों मानिगोन नामा बेखौ होफैनो हानांगोन खिन्थु होफैनो हानांगोन आं खिन्थु रायज्लायबाय थादो दै गामि उमुक थुमुगा मस्त' लिडार खिन्थिनानै सेंग्राफोरखौ ज' खालामनानै लानानै थांदोंमोन दिनै गावहाय कम्पानियाव मोनहैबाय कम्पानियाव थांनायखौ जों अरजाया मावनांगौ जानांगौ न'खर बानायनानै लानांगौ खिन्थु बेफोरबायदि मोनसे बादा होदोंमोन बेवहायनो बुजिखा राजनितिया मा बुस्थु उनाव आरो बेफोरबायदि भुल दा खालाम थ' रायजोफोर जानला मानला मानसिफोरनि बाथ्रा बुंफैनायखौ गोसोआव लानानै नोंसोरो मालाबाबो खारफानो नाङा भट होनाय अधिकारा नोंनि गोसो बायदियै नोङो पसन्द जानाय लिडारखौ बासिनाया नोंनि कर्तब्य सोरबा आबां जाबां मानसिफोरनि बाथ्राखौ लानानै नोंथांमोना गोजावनो नाङा फैसा होफैगोन माबा होफैगोन होननानै नोङो गामिनि डेभेलपखौ खोमानानै लानो नाङा बेखिनिखौल' खावलायबाय आं बाय बाय लोगोफोर नैबे दयनि कल रेकर्ड बा भिडिअ भइस रोखोमखौ बुंनाय जि राव नोंथांमोना खोनाखाबाय दा बेयो एक्जेक्टलि सोर बुंदों आं दा मिथिया मोजाङै ओमफ्राय खिन्थु दिनै बेफोरबायदि गोबां माने BPF UPPL गोबां बखिलायबाय थायो दासान्दि माने जों नुनो मोनो दा आं बुंनाया बेसो जेनेबा दा UPPL BPF बेफोरबायदि नारा नाथा जाबाय थायो बुंलायनाय थेवबो खिन्थु बेफोरबायदि बुङालासिनो जों बयबो ज' मोजाङै गुबुन दोलो जाबा मोनसे ज' जौगानाय मोनसे खामानि मावनांगौ बिदि नों आं बुंबाय थाबाल' जाया नङा होनबा रायजोफोर दा बेफोरबायदि
सोरबा बेफोरबायदि खामानि थिनगोन बा होगोन माबागोन बेफोरबायदि बुंनायखौ जोङो दोनथ'नानै रायजोफोरनि मोजां खामानि मावनायखौ जों आसा खालामो। जोंनि मानव गेदेर सारफोरखौ आं बेखौनो बुंनो थाबाय लोगोफोर।